sekango naruto nukna khobor channel rogo media social media rogo je Dashrath Memorial College o sini adjon student dibasaro ABB student hobai bujata ABB students rogo sini nijini borok tongphono ba sini dibasaro tongphono sini borok buya ajagao kubuni bosongni borok sini students ono buka keboni bokrok khatiga kebo yagrok dukuma ka yagrok bujabai ka an lobi victim rok khorsa tongo tabu haja te baki rok khai borok baksa bujai malia exam buri malia bongni college ni जों पुलिस प्रशासन no बहुत टाइम दिखा जों 2 दिन जरति बंगनो नासिंका FIR बंगनो 2 बार जों FIR जमा खायमा परे जों आरो थांगा आरो नि OC बो साइर हरका जे जों नायनाय जों खोना नायनाय तिनि नायनाय फने नायनाय माइमा सुनो प्रशासन no आम हायके बर फुङै दं आबुनि लगे तिनि फुङो तिनि रामचंद्र घाटनि ब्लक प्रेसिडेंट साब जुनालनि चेयरमैन रक खुवाइनि ते आइं आश्राम बारिनि चिनि तिब्रामो थान बरक थांगा प्रिन्सिपाल बाय कक सालै गार्जेन रक बाय कक सालै प्रिन्सिपाल तामो स्टेप ना गबं तरफ होते साइमानन बागे हाइफानो बरक कोनो फानो स्टेप ना हाया को आरो तिनि एबिनि बरक फाइ बंनो साइटम फान नक सामने अथॉरिटी ना हारै कलेज हापाइगा नंनो सामो परमिशन दिखायनि जे एबिनि स्टूडेंट फेडरेशन साइटम ना रक बरकमो साइमाना नांगो जे Indian Constitution is चलु Indian Constitution Article number 19 पर 9 आइथो कोनो जागा थांनान बय केबो केबो कासुमिया कासो कांका उल्टा बरक से आइनो खालायबाय बरक मानसि जनो जाय खाय दङ खायपानो अ जागा प्रशासन नि एकदम फेलियर नुजागै दंखा प्रशासन कोनो खायमिया ब खाली आशा दिबो नरक न खायनाय जों नायनाय हिने किन्तु तिनि स्टुडेन्ट सब ता थांगार परिमालिया तिनि टिपासानि स्टुडेन्ट थांगा आरो तंगैमाया अम तिनि फार्स्ट टाइम या एडमिशन टाइम अंगथं गुबुननि जरावबो फ्रि मामा हायनो सलिखो दिनै जों ग्रेजुवेट डेभलपमेन्ट सानमानियावनो कारन दिनै स्टुडेन्ट फेडारेशन दङ जों सुदु खुवाइ कलेज सिमिया जों त्रिपुरानि गोबां कलेज रगनो अमहाय इन्सिडेन्ट नुगिना दङ ससियेल मिडियाव जों बंनो बहुत जरा लिखा बंनो बहुत जरा नायसिंका जों जतन जरा लिखा दिनै एबिनि स्टुडेन्ट दङ जों सालाया कलेज सेटेल खायना नायखा এখন বড় সেটেলমেন্ট নিদিকে থাঙ্গিয়া আম বাগে जों TISF রক মিলুই খুয়াই ডিভিশন नि TISF তে आं आरो सेंट्रल नि प्रेसिडेंट बरय मानजानि दिनै प्रेस मिट खाइ जों न जागा डिक्लेयार खायो जे खाना जों खुवाइ नि लामा बन्द खाइ दं खुवाइ नि लामा सिम बन्द दंला अ जागा हाइवे बन्द होई दं माने पुरा आगरतलाते त्रिपुरानि कानेक्शन बन्द खाइ दं जों जुदि खाना पानो जुदि कालप्रिट संनो बुया हंकाय एक्शन ना हाय आंखाय जे बुजांनाय रखनो गननो जुदि खोना रमिया आंखाय ठीक আছে जों साइमानो कलेज स्टुडेन्ट वालाय मानो जोंहा दा कोनो थिनि कोनो नंतब्य करे जों आम बागे जों कोनो इन्टारफेयर बखायो आइपानो जों नुजाखा जे बर कलेज स्टुडेन्ट रखनो जे टिपासार रखनो बकना जों बुजांनाय बकरा फाटिबानसे कोनो एक्शन जे ना हाजाय जे बरक इनभेस्ट बिजनेस बुजाय मालिया अटेम्प्ट टू मर्डर केस थाका थिकिजा नखरका कोनो बरकनि अनेक से इन्जुरिंका किन्तु आउटसाइड नि बरक बा जागा हाइ बुफायका हिनि जों खोनाव दिनै जारा स्टुडेन्ट पढनाय रगा जागा जों साइ खोनारिका आउटसाइड न मारनाय जे कलेज पढे दंनाय बंनो पानिशमेन्ट मारिनाय बरक पुलिस न टाइम दिखा जतन टाइम डिमान्ड करे जो बरक जतन जे दंनि नांमानि सामनो खायमाय बागै बंनो जों टाइम निमन बिसिं टाइम पिरियड नि बिसिं बरक सामखायन बागै जों खोना खुवाइ नि लामा क्लोज खाय दङ खोना सिबि जों लामा बन्द खाय दङ दिनै बिमानाव ना दंनाय जे खायनाय दंना पानिशमेन्ट बिदि जे बंनो स्ट्रिक्ट एक्शन ना नान बागै जारा अ स्टेट नि गभर्नमेन्ट अ दंनाय बरक तो साइ दङ जों जतन बागै दङ सबके साथ सबका विकास सबका विकास होनका तिनाव हायला